Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदानै साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय Bodo Job Info official YouTube channel दा बङाइगावनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि सफैदों नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो अफलाइनसो खालामनांगोन एप्लाइखौहाय दा बेनिफ्राय मोजां आपडेटआ बेनो आसाम पुलिसनि बेनिफ्राय DTE इडुकेसन नोंथांमोना गाबोन एपइन्टमेन्ट लेटार मोननाय जासिगोन देन बेनिफ्राय लास्टआ जाबाय नोंथांमोननि आपकामिं रिजाल्ट बेनो जाबाय SLRC बेखौबो बेयाव डिसकास खालामगोन दा बेनिफ्राय जोंहा बे भेकेन्सिया फैदोंमोन बङाइगाव डिस्ट्रिक्ट जुडिसियारि अफिसनिफ्राय बेखायनो PDF फाइल नायनोब्ला सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन बेनिफ्राय डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ डाइरेक्ट फैनानै नोंथांमोना नायबानो जाबाय नाथाय एप्लाइआव अफलाइनसो जागोन दा बेखायनो फै जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन सोर साबेसे बेयाव पस्ट दङ आरो मा मा नांगौ दा 6 नाम्बाराव होनदों गासैबो क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना जेरेस खालामनानै गावनि सेल्फ टेस्ट होनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेटआ कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन बेनिफ्राय एक्सपिरियेन्स दङब्ला हरबानो जाबाय बेनिफ्राय कैरेक्टार सार्टिफिकेट बेयाव बिनाय जादों लोगोसे गांथाम फट'कपिस नोंथांमोना बेवहाय हरनांगोन रेसेन्ट फट' नोंथांमोना हरनांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना साइनबो होनांगोन फट'आवहाय दा बे अके जाबाय नाम्बार 7 आ बुंदों जायफ्रानोखि HS पास जाबाय नोंथांमोना ग्रेड 4 आव एप्लाइखौ खालामनो हानाय नङा अनलि 8 पासनिफ्राय 10 पासआवल' बे पस्टआव ग्रेड 4 आव इलिजिबल जागोन बेवहाय लिरखादों आरो बे पस्टआ जाबाय लोगोफोर बे पस्टआ जाबाय कन्ट्रेक्चुअल हिसाबै नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन आरो जायफ्रा ड्राइभार पस्टआव एप्लाइ खालामदोंना अब्ला जास्ट नोंथांमोनखौ ड्राइभिं टेस्ट लागोन बेनिफ्राय अरेल लानाय जागोन बेयाव हाबानो नोंथाङा साख्रि मोननाय जागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामबा फर्म फिलआपआव गासैबो गावनि इमेल आइडि आरो मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना लिरना हर जाहाथे नोंथांखौहाय कल खालामनो हायो आरो बिनि लास्ट डेटआ 26 आव थागोन सेप्टेम्बरनि 26 डाइरेक्ट थांना नोंथांमोना बङाइगाव डिस्ट्रिक्ट सेसन जाज अफिसाव थांनानै साबमिट खालामनांगोन देन बेनिफ्राय जोंहा पस्टआ मा दंमारो जों दानिया नायनोसै फैदो दा जोंहा फार्स्टआव दङ टेक्निकल एसिस्टेन्ट सासेल' दङ 26,000 पार मान्थ मोनगोन बेनिफ्राय स्टेनोग्राफार दङ ग्रेड 3 बेबो 20,000 मोनगोन ड्राइभाराव 1 दङ पस्टआ 15,000 मोनगोन आरो ग्रेड 4 आव सानै दङ पियन पस्टआव नोंथांमोना बेयाव मोनदों 12,000 बेवहाय मोननाय जादों अके दा बेनो नोंथांमोननि भेकेन्सि बेखौ मोजां नायना लादो आरो बे पस्टआ कन्ट्रेक्ट जब जागोन आन्डार बे बङाइगाव डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजआव नोंथांमोना जुडिसियारि अफिसनिफ्राय बे साख्रिखौ मोननाय जागोन बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोब्ला टेक्निकल एसिस्टेन्टआव नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय BCE नोंथांमोना खालामनाय जानांगोन देन बेनिफ्राय स्टेनोग्राफाराव नोंथांमोना HS पास जाबानो जागोन नाथाय नोंथांमोना डिप्ल'मा खालामनांगोन इंलिश सर्ट हेन्ड नोंथांमोनखौ टेस्ट लागोन 80 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना लिरनांगोन बेनिफ्राय ड्राइभार पस्टआव 8 पासनिफ्राय 10 पासआवल' हायो बेनिफ्राय नोंथांमोना LMB लाइसेन्स थानांगोन अब्लासो जागोन बेनिफ्राय लोगोसे पियन पस्टआवबो नोंथांमोना बेनिफ्राय लोगोसे पियन पस्टआवबो 8 पासनिफ्राय 10 पाससिमल' हागोन HS पासआ बे पस्टआव ग्रेड 4 आव दानिया खालामनो हायिनि अपसनखौ नुनो मोनो बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायदो स' बेनिफ्राय नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवसो फिल खालामनानै हैनांगोन बेखौहाय आरो लोगोसे 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्स नाथाय ST हिसाबै 45 इयार्ससिम गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरेस खालामनानै एनभेलपआव सोनानै हैबानो जाबाय आरो लास्ट डेटआ 26 सिम बेनिफ्राय जायफ्रा एग्जामनि थाखाय सेलेक्ट जायो नोंथांमोनखौ कल खालामगोन बेखायनो मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन दाय लोगोफोर जोंहा फैबाय SLRC रिजाल्टनि बागै दा मोनसेल' बाथ्रा होदोंमोन सिगाङावहाय बेनो जाबाय दुर्गा फुजानि सिगां मोनसे रिजाल्ट ओंखारगोन नाथाय बबे रिजाल्ट ओंखारग्रोगोन बेनि सायाव जेबो आपडेट गैया जानो हागौ ग्रेड 4 ओंखारगोन मानोना एग्जामा फार्स्टआव जादोंमोन एन्ड सेकेन्डआव ग्रेड 3 ओंखारनाय चान्सआ दङ नाथाय फिक्स नङा जायखिजाया डेटखौहाय नोंथांमोना गाबोन मोननो हागौ गाबोन एपइन्टमेन्ट लेटार राननायावहाय आपडेटखौ होनो हागौ नोंथांमोना फ्रेश बेनि गेजेरजों मोननो हागौ दा होयोब्ला नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेटखौ लाबोगोन नाथाय मोनसेल' बाथ्रा रिजाल्ट होनाय लोगो लोगो स्किल टेस्टनि थाखाय 10 डेजनि गेजेरावनो नोंथांमोनखौहाय टेस्टखौ लानाय जायो ग्रेड 4 एबा ग्रेड 3 हिसाबै दा बेनोसोमोन लोगोफोर दिनैनि आपडेट जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामदो बङाइगावआव दङब्ला आरो गासैबो गोसो दङब्ला हागोन नाथाय नोंथांमोनाहाय हैनांगोन बेखौ बाइ पस्ट जानाय नङा स्पिड पस्ट जानाय नङा नोंथांमोना डाइरेक्ट डिस्ट्रिक्ट सेसन जाज अफिसाव थांनानै बेखौहाय हैनांगोन